नोंहानो नोमानिखौ थुहैनो हाया नोङो मोख्रा दावलिया बिमा खर' लाजिनो रोङै बिदि कमेन्ट हरनो लाजिया बियो बिमानिखौ थुहै नोंहा मोख्रा दावलिया लाजिनो रोङै मासे असभ्य गथ' नोंलाय मासे गाज्रि गाज्रि लिरना हरो नोंलाय बिदि बायदि स्कुलावसो फरायो नामा नोङो स्कुलाव नोंखौ बिदिसो फरायनायफोराव ध्यान हो लाजिनो रोङि गथ' बेफोरबायदि गाज्रि गाज्रि बुंनायाव दा ध्यान हो देनां माथो देरनानै बांसिनसो नाम खामायगोन नोंलाय बिमा बिफानि एफा उन्दैनिफ्रायनो बिदि रोंना फैखानाय ना मा जाखो नोंलाय इमान थेफ्लाफ्लायानो हमनानै गारखो दावजागासिबो नङा नोङो गथ' मिथिबाय लाजिनो रोङि जाला दाउला बायदि गथ' नायनो हाखांथाराहाय बेफोरबायदि गथ'फोरखौ खुगा गाज्रिफोरखौ एकदम बबेनिलै बे गथ'आ हमना लाना आंजों गारखो दावजासेबो गैया नों गथ' मिथिबाय नोंखौनो हमना लाना होसो होसो बुहैगोन आं बिमा बिफानि सिगाङाव मानसि लाना थांना थिगसे बुहैगोन गथ' बिगुर सिगुर सामब्रा उरायहोगोन जाहा ताहा बुंनो हादों होननानै आंखौ बेफोरबायदि गाज्रि गाज्रि बाथ्रा होननानै दालाखा साला बिराद लेथ्रा लेथ्रा कमेन्ट हरबाय थायो आरोना सानै साथाम मानसि दङ आगैमोन आं बुङाखै आङो मानो सब टाइमावनो मानसिनि मुडा अफ अन थायोना मालाबा देहाफ्राबो मोजां गाज्रि बयलार जाबाय थानायावनो आं गोसोखांनानै माबाबाय चिरां भाइ होननाय महरखौ नायनानै लाग्रो बिनि सिगाङाव आं रायगासिनो दङ बेखौ हो इमान गाज्रि गाज्रि कमेन्ट हरो मा बायग्रा फानग्रानि ओंथिया माबायदिखौ फानग्रा होनो मानसिखौ मिथिया नामा जानला मोनला रोंदों होननानै खोथा बुंलाबायनाङा मिथिबाय मा गामिनि बे खोन्थाहरलाय आंनो सनाफोर आगैमोन फिसाफोर खोन्थाहरलाय नै बे सैमाया अबेनि बेयो अबेनि बे जुमब्रा गुन्दाया मागुरामा अबेनि खोन्थाहरलाय आंनो आं रागा जोंने आं बिराद रागा जोंबाथाय आंना बिमा बिफा गासिबो हानहरजोबनो लुबैयो आं फानग्रा माग्रा बिदि होनोथाय माखौ फाननो मा दङ फानग्राखौ माबायदिखौ होनो जोंनि अबस्थाया गाज्रिबा जों बेफोर खामानियाव थांगौ दा जोंहा जानो हानाय केपासिटि दंखायो केपासिटि हौवाया एसे एनै फैसा मोनो जायखिजाया खामानि मावनानै हाजिरा मावनानैबाबोथ' माबा मोनसे खामानिथ' आंनि हौवाया मावगासिनो दङ ना आं जेनेबा हौवा गैया माबा गैयाबा आंखौ कन्टेक्ट सानजायो गथ' दङ आंखौ जानला मोनला बेबायदि खोथा बुंबाय थानाङा दै मानसिया अबेनि खोन्थाहरलाय आंनो खोन्थाहर गामिनि मानसिफोरा लाजिनो फोरों बेबायदि मानसिखौ बेफोरबायदि असभ्य गथ'खौ सोरबायदि बिमाया जोनोम होनाय बाल पाप्पिखौलाय खुगा गेसावखौलाय बिराद रागा जोंनो ओंखारोहाय आं बाराबा आं रायलायनो गोसो गैया जेबो मानसिखौनो महरखौनो मुगैनो ओंखारो आं जुमुदै मोजां थुइ नों पाप्पि दायना जाग्रा बिखा जाग्रा दायना नोङो बाराखौबा सुखुवाहाय आं हामबायसै फिसाफोर हेलौ लोगोफोर दायो केसखौथ' आं होबाय आरोना दैदेन बिजियाबो खारग'ला दैदेनाबो खारग'ला आंखौ सासे मानसि आंबो हिनजाव सासे मानसिसो आरोना आंखौहाय मैलो गैयै बियो गुन्दाफोर लाबोनानै आंखौ रुमाव ओरैबायदि बुनाया एबार आयेना बिजिरसिगोन दैदेन बिजि बैथालि नोङो अबाव खारग'नांगौ नोङो साला मान्दावलि साला रेन्दि नों एसां गिदिर भाइराल जानानै नों आंखौ बुनो थांदोंमोन फिसायनि नों गुन्दा आखुथायखौ मोनथिनानै मिन्थियै बायदि नों आंखौ बुनो थांदोंमोन बैथालि नों खारबाबो गला नों सोर सानैबो लखबाव मिन्थिबाय नों सोर आंखौ सिनायाखैमोन दा आंखौ इसां ससियेल मिडियायाव बुनानै नोंसोर लाइभ हगारदों आरो नोंसोरजों थांफाग्राफ्राबो हगारा होननानै निमाहा आंखौ सिगिनानै गन लानानै आंखौ निमाहा बिहोदों बेसोरबो फैजोबनांगोन गासैबो आंखौ माबायदि बुहैदों मानसि मोजां सामलायग्रा नोंसोर मानसिखौ बेफोरबायदि बुयोमोन ससियेल मिडियायाव आंखौ लासिं खालामदों नोंसोरो आंनि जाथि खुरमा आंखौ बयबो आंखौ मिनिहोनाय आंखौ नुहोजोबदों नोंसोरो बैथालि साला रेन्दि दैदेन बिजि साला नों फिसाय गुन्दाखौ नुनानै नों फिसायजों लोगो जादोंमोन नों आरो जाय बिसोरजों लोगो जादों बै रेन्दि हिनजावफ्राबो खारग'आ सोर बिजिनिनि सोर भायगसि गुन्दि फिसाय गारनानै फैनाय आंनि साला नोंसोरो साला आंनि रुमाव हौवा लायै साला साबि थाला जै हौवा लांनो जै आंखौ नोंसोर फासायजोबदों गुन्दिफोर सालाफोर नोंसोरबो गवा नायदो आइनाव सोर देरहायो आंखौ एक्सन लानो हाया सानदोंमोन आं नै बिफानि समाय लानानै आं बुंदोंमोन आं दैदेनखौ दैखोगोन होननानै नायदो एबार दैदेन नों खारबाबो गवा नों साला सैमानि फिसा साला खियोजानो गैजा रोङो साला लाजिरासो नों बै समाव फिरफिलि गारियाव पुलिसा दैखोना लांनाया नायदो नोंखौ एबार बेबायदि लाजिनो रोङै साला दैदेन गुन्दा साला आं बेखिनिखौ दोननानै दोनथ'बाय